हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि एम एफ बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों नोंनि एक्स आंनि निउ। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ फुलै नायाखै, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअनि कास्टफोरानो जादों अनिल, रश्मा आरो अलंबार। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। दासिमबो नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों दिपंकर ब्रह्म। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि स्क्रिप्ट, डिरेक्सन आरो कनसेप्टआनो जादों दिनेश ब्रिद। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि दिपंकर ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। जेब्ला बिथांमोना गोदान गोदान भिडिअनि आपल'ड होगोन, अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आसा खालामो लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनानै होगोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन। दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखैब्ला नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव आं मोनसे वाट्सएप ग्रुपनि लिंक होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो नैबे वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।